खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 23 जानुवारि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिं लादों आं कमलि ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि सावस्रिया जोबोरैनो मोजां जानो हागौ सुखुयै थानो हागोन जौगानाया फैगोन वृष राशि बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ साननाया फेलें जागोन गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन मिथुन राशि गोजौ फारसे जौगानो हागोन थांखिसिम सहैनो हागौ मोजां सान जागोन कर्कट राशि माबा मोनसे मावनो लानायाव हेंथा फैनो हागौ नखराव नांलाय खमलाया सोमजिनो हागौ गाज्रि सान जागोन सिंह राशि नखराव सुखु गोजोन फैगोन गोरोबलायनाया फैगोन मोजां सान जागोन कन्या राशि गोबाव समनिफ्रायनो आसा खालामनाय खामानिया जाफुंगोन गोसोआव रंजाखांनाय फैगोन तुला राशि मोनसे फिसा खोथानि थाखायनो बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ साना जेथो गोनां जागोन वृश्चिक राशि मानिबा जाहोनाव गोसोखौ गिखांनाय मोननो हागौ गोसोखौ उदां मोननाय नङा धनु राशि मोजां हाबा मावनानै माबा मोनसे मुङा मोननो हागौ बयजोंबो अनसायजागोन मोजां सान जागोन मकर राशि रां दाहार लानाय दंब्ला जोबस्रांनो हागौ सुखु गोजोना फैगोन मोजां सान जागोन कुम्भ राशि देहायाव उदै सानाय सोमजिनो हागौ जानाय खाजाखौ मोजाङै बासिना जानाया गाहाम मीन राशि नखराव गोजोन गैयै थासारि जानो हागौ बिमानि सुखुआ गैया जागोन गाज्रि सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.